दिनैहाय शिवली महिलारि बे 3 नं क'क्राझार एलएसि समस्तियाव मैया बिजाथिलाइ गथायबाय आरो दिनै फुंनिफ्रायनो गोबांथार हाबाफारि लानानै जोङो दिनै आवगायबोगासिनो दं। फुंनि बेलायाव जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जे थम दतमा थुलुंगाफुरियाव जों बिबार बावनानै फैदों। बिनि उनावहाय जोङो बै भुमखा 12 भुमखा जेराव माने सा 10 जन बर' आइजोफोरखौ एपिटिएफफ्रा रेप खालामदोंमोन बे भिक्टिमाइजफोरजों जोङो सावरायनानै फैदों आरो बिथांमोननो जों अनसुंथाइ होबोदों आरो बिनि उनावहाय जोङो मोननै मोनथामसो प्रग्राम खालामबोबावबाय। दिनै जेरावबो रायजो राजाफोरनि अनसायनाय दिनै जों मोनगासिनो दङ बिपिएफ हिसाबै। दा फैबाय थानाय बिसयखथियाव माने जेननाय देरहानाय खोथा रायलायनांगौ गैया। जोङो रिजाल्टआ माब्ला होयो बेखौसो जों सिन्था खालामनांगौ जाबाय आरोखि। आरो क'क्राझाराव सोरबा लरेन्समोन सोरबा माबामोन इलेक्सन गेलेनानै खुनु लाब गैया दा बिटिसिआव। दा ओरैबायदि जाबाय रायजो राजाफ्रानो गावनो गोसो जानानै फैबाय। दा जेरावखि जाया जयनिं आरो दा दिनै नुबाय माने देबोरगाव ब्लकनि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सोरबा माने भाइस प्रेसिडेन्ट टटेल कमिटिखौनो सिफायनानै दिनै बिपिएफ दोलोआव जगदान जाबाय। आरो एसे आगोलाव जोङो बै बिसमुरि प्राइमारि बेवहायबो 50 जन जइन होबोदों आरो दा बै मालिगाव महेन्द्रपुर बेवहायबो जोङो बिसिबांबा बुरजा बेयावबो 50 जन जइन होबोदों। जेरावबो जइनानो जइन होमबा मा जेननायनि मा थाबावनांगौ बेलाय। दा जोङो मोनसेल' सिन्था खालामदों जाहाथे 126टा समस्तिनि बिथोराव जोंनि शिवली मेदामा बांसिन भट मोननानै देरहानांगौ रेकर्ड खालामनांगौ बे आरो मन्त्रि मोननांगौ बिनि थाखायसो जों खामानि मावबाय थादों। दा थासारिखौ नायनानै गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिया बिपिएफआव जइन जागासिनो दं। बेनि जाहोनखौ मा बुंनो नाजायो ना बिपिएफ दोलोआव जइनिं जायोबा माबा मोनसे रांनि बिदि अनसुंथाइ होनाय जायो? बिदि रांनि अनसुंथाइ माथाय खुनु खोथा गैया। सरखार दं जोंहा अनसुंथाइ बानायदों मोनबा गेरेन्टि बानायदों। बिनि गेजेरजों जायनो मोननो हायो बेनो होगोन। हा हु गैयिफोरनो हा होगोन। दिनै सरखारि न' रानदों सरखारि न' मोनगोन। दिनैहाय अरुनदय मोनदों अरुनदय होगोन। दा अनेकथा जोंहा स्किमफोरबो दं बिनि थ्रुयै जोङो बिथांमोनखौ जोङो माने बेनिफिटखौ होगोन। दा बेबादि बबेबा जइन जाबा 500,000 मोनो बिदि गैया। जों इस्सायै फै जों वेलकाम खालामगोन। बिदि सोरनोबा 500,000 होनानै इउपिपिएल बादि मानसिखौ जइन खालामनाय जबरदस्ति खालामनाय बेबादि गैया। दा जोंना मावनो गोसो दं मावफै जों बयखौबो वेलकाम खालामो। बिटिसि इलेक्सननिफ्राय बिधान सभा एलेकानि एरिया गिदिरसिन जायो। बेयाव नैबे खम समाव माबायदि फोसावदिंनाय हाबाफारिखौ नोंथांमोना? दा जों माराथन जों केम्पेइन हाइ भल्टेज केम्पेइना सोलिगासिनो दङ। दा बेवहाय जोङो माने आगोलाव 100 स्पिडआव खारदों एबार 150-200 स्पिडआव जों खारगासिनो दं। बे जेबो सिन्था गैया। जोङो समय मथे 7 तारिख मेआव एप्रिलाव 7 तारिख एप्रिलाव जोङो जोंनि फोसावदिंनायखौ फोजोबहैगोन। जोङो न'खर हाबलांजोबनो हागोन। जोंहा अनेकथा माने टायारनि माबा दं कमिटि दंखाजोबो बिसोरनो मावजोबगोन। मा एजेन्डाखौ लानानै रायजोफोरनि भटखौ नोंथांमोना बिनो नाजागोन? एजेन्डाया बेनो जोङो थांनाय बिटिसि गभर्नमेन्टआव इलेक्सननि सिगां बुंदोंमोन मोनबा गेरेन्टि आरो बे मोनबा गेरेन्टिया दाबो दङ आरो जालांबाय थागोन। बेजोंनो जोंना जथेस्थ'। आरो थांनाय बाराव रायजोफ्रा बे मोनबा गेरेन्टिखौनो मोजां मोननानै बिटिसिआव हाग्रामा महिलारिखौ सरकाराव लाबोदों आरो बे मोनबा गेरेन्टिया कन्टिनिउ थाबाय थागोन आप टु 5 इयार्स आरो गोदान इलेक्सन जागोन देरहागोन आरो बे गेरेन्टिया थाबाय थागोन। 100% खुनु डाउट गैला। एखेबारे माने जोङो देरहाखाबाय होननानै दानो बुंनो हायो। दानो जों खाना जानो हायो। खिन्थु जों इउपिपिएल बादि बिदि नङा। गोजौआव मोफौ हायाव बाहागो खालामग्रा नङा। ओंखायनो जोंना रिजाल्टखौ जों नेगोन। जोङो बांसिन देरहागोन बेथ' निर्घातखा नालाय जोङो जेराव जे टाइमाव रंजानांगौ रंजागोन। बे अजदाथ' बे इउपिपिएलनिफोर होदों सोरबा होदों सोरनिबा न'खराव 2 गाहाम मोनहैदों। दा बेथ' मा गिदिर खोथा जेराव कुवालिफाइड मानसि दं मोनहैगोन नङा होमबा? बिदि नंगौना नङा? बिदिनि खोथा गैया। न'खरसेनिफ्रायबो एमएलए जाहैजोबनो हायो। न'खरसेनिफ्रायनो अफिसारबो जाहैजोबनो हायो। न'खरसेनिफ्राय डिसि एसपिबो जानो हायो हायनाहा। बे गासिबो माने जेबो माबा गैया बेयो माने बिथि गैयै बे अभियोग होदलाबायनाय। दा बेहाय जेबो खोथा गैया। जों देग्लाय मोनैफोरनो खालमासि होगोन। खालमासि मोनैफोरनो फिर खालमासि होगोन। 5 बोसोराव सोलिबाय थागोन। गभर्नमेन्ट फैलायगोन आरो बेखौनो जों खालामफिनलायगोन। मेन समस्याथ' बेनो हा हु 1 नाम्बार समस्या 2 नाम्बाराव साख्रि बाख्रि गैयैनि नङा होमबा? बे मोननैया बिराद गिदिर जेंना जानानै दं जोंनि थाखाय। दा बे मोननै जेंनाया जोंना प्रायरिटि मोनगासिनो दं। आरो हिनजावफोरनि एम्पावारमेन्टनि खोथा सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयै जों होबाय थागोन। सिन्था गैया आरोखि। मैया पृथ्वी नारायण देबेशआ मोनसे अजद होदों। बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय बायजोनिफ्राय बिजाथि होदों होननानै रुपम रयखौ। बे नङा भटार लिस्ट जायहा थायो बिसो होनो मोनो। बे खोथा गैया बेवहाय।
बे गासिबो बिथांमोनहा अभियोग होलाबायदों बे जेबो भित्ति गैया आरोखि।